सान बेनि सायाव बर' थुनलाइ आफादनि जानानै मा बुङो? गाबोन बर' बिजों सान एबा 18 मे 1963 मायथाइनि गाबोननि सानावनो आसाम सरकारा मोनसे अर्डिनेन्सनि गेजेरजों जे बर'फोरनि थाखाय मोनसे माने सोलोंथाइनि थाखाय जोंनो बे माने बै समनि गवालपारा जिल्ला बेवहाय माखासे फरायसालियाव माने फोरोंथाइ होनायनि गनायथिखौ होदों आरो बियो जोंनि थाखाय मोनसे माने माइल खुन्थिया जोंनि हारिया बै समावहाय थुनलाइ आफाद दादों 1950 मायथाइयाव आरो 1963 मायथाइनि बे 18 मेआ जिहेतु जोंनि थाखाय मोनसे फोरोंथाइनि थाखाय जों खाबु मोनदों बिजों हिसाबै बियो जोंनि हारिनि माइल खुन्थियाजों लोगोसे जोंनि हारिखौ दाफुंनायाव दिनैसिम सफैनायाव जोंनि दिनै मोनथाम गोरोबथा खालामबाय BAC गोरोबथा BTC गोरोबथा आरो BTI गोरोबथा बियो गासैबो जादों बे बिजोंजों फैनानै जोंनि माहारिबाद सोमजिनायनि गेजेरजों बेखायनो बे जोंनि थाखाय मोनसे जोबोद गोनांथार सान आरो बे सानखौ गाबोन जोङो सारा आसामनि बर'फ्रा बेखौ फालिगोन आरो जों बे समाव आङो खावलायगोन बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि हिसाबै बे हाबाफारिखौ जोंनि गासैबो बर'फ्रा जोबोद मोजाङै फालिनांगौ जोंनि फोरोंगिरि समाजखौ लाफानानै जोंनि बिमा बिफाखौ लाफानानै जोंनि गोरों गोराखौ लाफानानै जोंनि सानसुमै जोंनि आगुनि दैदेनगिरि बिथांमोनखौ लाफानानै जों जयैनो खौसेनो बे सानखौ फालिनांगौ मानोना बे साना जोंनि मोनसे जारिमिनारि सान बर' बिजोंनि थाखो 6नि जिथु सानखान्थि आरो बिगियान बेखौ इंराजियाव सेबखांनाय जादों दा बेफोरनि सायाव एबसु आरो बर' थुनलाइ आफादा सरकारजों सावरायनायबो जादों नाथाय दासिमहालागै मा अबस्थायाव दं बेखौ एसे फोरमायनो जोङो बेनि सायाव नोजोर होबाय थादों आरो जोङो आसाम सरकारजों खनसे सावरायखांबाय गाहायै आसाम सरकारनि सोलोंथाइ बिफानजों जोङो सावरायखांबाय नाथाय जोङो खौसे जानो हायाखै बिथांमोननि साननाय बिथांमोननि लुबैनाय आरो जों लुबैनाय जों हास्थायनाय बेवहाय जों ज' जानो हायाखै आरो बिनि सायाव आसाम सरकारा नारसिनबाबो जानाय नङा बिसेसके जोङो बर' थुनलाइ आफाद आरो बर' फरायसा आफादा जों सरकारनो बाथ्राखौ एसेबाबो जों मिथिहोखाबाय जे बिथांमोना जिखि फरजायनि जोंनो जाबसिना होआ मानो जों बेखौ मानिया जों लुबैदों आसाम सरकारा बिजोंनि बेलायाव आखाइ दाहोथों बिथांमोना गोबां बिथिङाव नोजोर होनांगौनि बिबान दं जेरैहाय फोरोंगिरि गैया फरायसालियाव मोजां इनफ्रास्ट्राक्चार बिथांमोना होनो हायाखै बेफोर गासैबो खोथाखौ बिथांमोना नोजोर होनायखौ जों लुबैदों नाथाय बिदि होननानै बिजोङाव आखाइ होनांगौ बे बिजोङाव आखाइ होनाया जोंनि थाखाय एखेबारे गनायथाव नङा बेखौ जों मालाबाबो गनाया बे जोंनिफ्राय स्पष्ट खोथा उननि समाव मा हाबाफारि लागोन जोङो हानायमानि सरकारजों जोङो आसलथे थोंजोङै सौग्रायनायखौ जों लुबैयाखै दाबो लुबैयाखै जोङो लुबैदों जोंनि जि मोनसे सेन्टिमेन्ट जों जेखौ लुबैदों जिहेथु जोङो दिनै 1963 मायथाइनिफ्राय जों दिनै फैयै जोंहा दिनै थाखो 10 सिम जों दिनै बर' बिजोंजों जों सोलोंथाइखौ लानो हायो आरो देग्लायनिफ्राय जोङो थाखो 11आवबो जोङो बर' बिजोंनि हायार सेकेन्डारिखौ जोङो दिनै खुलिगोन आरो बेजों लोगोसे जोंहा दिनै गंथाम मुलुगसोलोंसालियाव जोङो बर' बिफान जोंहा खुलिबाय दा बेनि उनाव जुदि जोंनि सायाव इंराजि रावखौ जाबसिना होयोबा बे जोंनि थाखाय बेसेबां गनायथावना जागोन नोंथांमोना साननानै नाय रायजो राजा बेखौ साननानै नाय बेखायनो जों स्पष्ट बुंदों जे जोंनिफ्राय जों बे बिथिङाव जों मालाबाबो जों गनायनो हाया जों गनाया नाथाय जोङो सौग्रावनायखौ लुबैयाखै सरकारा बेनि बिथिङाव एसे कनस्ट्राक्टिभ वेजों बिथांमोना आवगायनायखौ जों लुबैदों